obani cibai ya paro tini Bwrwi খানচানি মানিল নাসিরি নাই সারা ত্রিপুরা রাজ্য নিয়ে বরগক বুবাগ্রান লগিরি নানি বাজে অহা অ বরগ দফা ইয়কসানানি বাজে जों बुबाग्रानो पुइतो थाङिनो जों बुबाग्रानि लगिओ ताबो टिप्रा मथानो पुइतो चावै बुबाग्रानि लगी फाइटंलायो आव जों साइमानो बुबाग्रानि नेतृत्वे बुबाग्रानो लगी रिउइनाय जों अब प्रमाण खाइमानखा जे एडिसिओ जों टिप्रा मथारो दगलाम तगै दगलाम खुलुगै मानखा फियाबा जों दगलाम खुलुगै मानखा एडिसि प्रशासन जों याप्रि बारगै मानखा हिनपानो फियाबा जों आसुबाय खाकचांयाखो आसुबाय सिनि खाकचांमा फायाखो फियाबा 2023 अब विधानसभा निर्वाचन जों विधानसभानि दगलाम खुलुगै मानि फानो चिनि खाकचांमा फाइग्ला फियाबा चिनि खाकचांमा बनंनाय बुबाग्रानि जेनायमा ग्रेटर त्रिपुरालेण्ड ग्रेटर त्रिपुरालेण्ड मानखायसे चिनि खाकचांमा फाइनाय आव जों साइमानो एडिसिओ जे षष्ठ तपसिल बाइजों मुथां जाया सप्तम तपसिल नांगौ होननाय 6 शेड्यूल बाइजों मुथां जाया और 7 शेड्यूल नांगौ होननाय जे 7 शेड्यूल दाबि खालामनानै आव आं अबसे सानानि बुथुङो जों कायसा मानिनो सानखांखांखाय कायसा दिमननो सानखांखाय वान छुकमानि फेरो बुबाग्रानि वान छुकमाबाय अ प्रजारनि वान छुकमानि अरनो फेरो बुबाग्रानि फेरमानि अखो आबनो त्रिपुरालेण्ड बाय ग्रेटर त्रिपुरालेण्ड अरनो फेरो जों 6 शेड्यूल पावर कराय 7 शेड्यूल नांगौ हिनिनाय ताकाय 7 शेड्यूल पावर कराय जों आलादा राज्य नांगौ हिनिनाय जे दाबि खायदोंमोन बुबाग्रा राजानि वानचुकमाय प्रजानि वानचुकमा अरनो फेरो आफ्रोबो हिनजावनाय जदि त्रिपुरालेण्ड मानि थागांगाय तांगाय त्रिपुरालेण्ड सानजाका ग्रेटर त्रिपुरालेण्ड सिनाय हिनि आफ्रो सानप्रो आफ्रोबो जों बुल जों सिखारङै थानाय आबनि बागैना राजानि वानचुकमा बाय प्रजानि वानचुकमा फेरो हिनिनो ताबो ग्रेटर त्रिपुरालेण्ड गांगांगाय जे जनरल एरेनिनो खबुइनाय बुबाग्रा वानचुकमै बादिउ जे ग्रेटर त्रिपुरालेण्ड सामानि आबनि बागैना सारा त्रिपुरा राज्यनि बररक ग्रेटर त्रिपुरालेण्ड सापर्ट खालायनाय बुबाग्रानो हाउ काय लगिरि दङ जे बुबाग्रा पावारना हामजाया जे बुबाग्रा सीएम नानि उचुं जाया जे बुबाग्रा मुख्यमंत्री नानि उचुं जाया जे बुबाग्रा नाया हानि बरक त्रिपुरा सारक बान्थिथं त्रिपुरा सारक हानि बुबाग्रानि जे 184 राजा राजतनि वंशधर बररक राजानि थैबाय गोरों दंनाय रत्न मुक्त मानिनानै बादिनाय तिनि बुबाग्रा स्वयं राजानि बुथैबाय स्वयं बुचावै जे तिनि भरक नमुथांनानि बारि फाइतमानि जरा चुंकेबता उनथियोदे बुबाग्रानि लगे फाइदे हिनि नरन कबुंगानि मुचुं वखाजने बाफाते ताखु बुखुजों जाराता बसिचायाखो ताबो अरवा कुजाक खान हिनि दंनाय रत्न फाइसिदे नरक बुबाग्रानि लगे फाइसिदे अर कुजाक हिनि बता तंसिदे गोख्रां हिनि बता तंसिदे जों अर नेशनल पार्टी खलायनाय कुनो दिन फन मुक्ति माया नेशनल पार्टी खलायनाय हा कोजखा नेशनल पार्टी खलायनाय जों मेजॉरिटी मानलिया जों अरवा माइक्रोस्कोपिक माइनॉरिटी गई थांगा आबनि बागैनाय जे बुबाग्रा ताबो फाइ सबायका स्वयं कुनो रांनि लुपकराय चियारनि लुपकराय जे बुबाग्रा फाइ तमनि जागावो जतन अर फाइयै बुबाग्रानि लगे फाइदे एवं हा ताय अति प्रासारक रक्षा खायतानि केमनो ताके बेंदि हिनिनाय नरंग कक साविनो आं कक बारा कक सालिया कक उसुक साविनो आनि कक अरन मुथाका हामबाय जतन खुलुमबायखा बुबाग्रा आयोग लगै तंखन त्रिपुरा मथा आयोग लक्षण